जोबनाय मुगा समाव जोंखौ माबायदि जानो थाखाय थिनदों जोङो गावजों गाव जुदि जोङो खौसे जायाब्ला आरो गावजों गाव जोङो मा होनो सासेया सासेखौ जोङो फोरोंलायनो हायाब्ला सासेया सासेखौ जोङो निमाहा होज्लायनो हायाब्ला जोङो जोबनाय बोथोराव जोङो साजा मोनगोन जोंखौ नैथियावबो बेखौनो फोरोंदों आरो जोंनि गाहाम बाथ्रायाव दिनै जोंखौ फोरोंदों जिसुआ जेब्ला दाबसे जायगायाव बियो मा होनो गावनि सोलोंसाफोरनि गेजेराव थानानै बे जेब्ला फोरोङो अब्ला बिसोरनि गेजेराव मा होनो गुबुन मानसिफ्रा जिसुनि मुं लानानै बेमार आजारफोर सोखादों आरो जिसुनि मुंखौ फोस्रावदों बे समाव जहन मुंनि सासे सेलाया जिसुखौ बुंदों बोले जिसु बोले गुरु नोंनि मुं लानानै जोंनि गेजेराव गुबुन नारि एबा गुबुन मानसिफ्रा नोंनि मुंखौ लानानै बिसोरो मोदाय होखारदों जोङो बेखौ होबथानो नांगौ नाथाय जिसुआ बेखौ बुंदों नोंसोरो बेखौ दाहोबथा मानोना बिसोरो आंनि मुं लानानै जिखि खामानि मावा मानो बेफोर खामानि मावनायखौ मा होनो थाबनो गोरोन्थि बुंनो हाया मालाबाबो सुबुंफ्रा थाबनो गोरोन्थि बुंनो हाया आंनि मुं लानानै जायफ्रा बे संसाराव मा होनो आसरित खामानि मावगोन एबा आसरित खामानि मावलांथों आंनि रावफोरखौ फोस्रावथों एबा आंनि सोरगोनि बे रायजोखौ फेहेरलांथों नाथाय नोंसोरो आंनि थाखायल' साननानै नोंसोरो आंखौ मेगन सादों नामा एबा आंनि बे मा होनो संसाराव थानाय समाव बे सुबुंफोरनि गेजेराव मा गाहाम खौरांखौ फोस्रावनायाव नोंसोरो आंनि सिगाङाव मा मेगन सानाय दङ नामा थिग बेफोरबायदिखौ बुंनानै जिसुआ बिसोरखौ फान्नाय रावजों बुंबावदों नोंसोरो जुदि उन्दै गथ'फोर बायदि जायाब्ला सोरगो रायजोआव मालाबाबो हाबनो हानाय नङा एबा नोंसिनि मेगन थाइसेया नोंसोरखौ पापाव खोख्लैयोब्ला नोंसोरनि बे मेगन थाइसेखौ एरख्ल'नानै गार एबा नोंसिनि आखाइ फारसेया जुदि पापाव खोख्लैयोब्ला नोंसिनि बे आखाइ फारसेखौ दानस'नानै गारनाया साबसिन मानोना बे आखाइ फारनै लानानै जुदि नरकनि अराव जोङो गारसनजानायनिख्रुइ जोङो फारसे मा होनो दानस'नानै गारनानै जोङो जिउआव हाबनाया साबसिन एबा नोंसिनि बे आथिंफ्रा मा होनो सौथु होयोब्ला नोंसोरनि बे आथिं फारसेखौ दानस'ना गारनाया साबसिन नायदो दिनैनि बे गाहाम बाथ्रायाव जोबोद रहस्य गोनां बाथ्राफोर हाबनानै दङ अनजारा लोगोफोर दिनैनि सानाव जों साफ्रोमबो इसोरनि अननायजों जोङो दिनै बे खोदोमगुरि मण्डलियाव जों गासैबो ज' जाफैनो हाबाय बे इसोरनि अननाय इसोरनि इच्छा आरो इसोरनि अननाय गैयाब्ला जोङो दिनै साफ्रोमबो बे मण्डलियाव मालाबाबो जों ज' जाफैनो हानाय नङामोन जोंखौ माबायदि जानो थिनदों संसाराव थानाय समाव जोङो जुदि सोरखौबा नायनो हायै जानानै सोरखौबा जोङो सोरनिबा बेरेखा जानानै एबा बेखौ जोङो गाज्रि साननानै जों सोरनिबा बेरेखा हाबा मावनानै मा होनो बेखौ नासयो एबा जोङो बिसोरखौ मा होनो गाज्रि रायखुमायो जों अनेक बायदिसिना जोङो गावजों गाव गुलाय गुजाय जायो थिग बेफोरबायदि दाजाथों बेफोरबायदि गियानखौ जोङो थालायै नागारनो जोंखौ दिनैनि बे गाहाम बाथ्राया थिनदों
ख्रिस्ट'जों अनजाग्रा लोगोफोर दिनैनि बे बाथ्राया बे गाहाम बाथ्रायाव जोंखौ बेफोर गासै गाज्रि गियान गाज्रि आखु गाज्रि साननाय एबा गाज्रि आखलफोर बेफोरखौ थालायै जोङो गारोब्लासो जोङो सोरगो रायजोआव हाबनो हागोन जोंखौ दिनै बे गाहाम बाथ्रायाव जोंखौ बेखौनो दिनै थिनदों नोंसोरो साफ्रोमबो बे संसाराव थानाय समाव नोंसोरो जुदि गाज्रि आखुफोरखौ जुदि जोङो थालायै नागारनो हायाब्ला जोङो नरकनि अराव जोंखौ मा होनो नरकनि अराव जोङो जेब्लायबो जोङो गारसनजागोन ख्रिस्ट'नि थैजों बायजानाय अनजाग्रा लोगोफोर दिनैनि बे गाहाम बाथ्रायाव जोंखौ जोबोद मोजां माहि गोनां दिनैनि बे बाथ्राया जोंखौ गावजों गाव अनज्लायनो थिनदों आरो जोंखौ गावजों गाव मा होनो निमाहा होज्लायनो थिनदों जोङो जानो हागौ जोंनि गेजेराव माब्लाबाफोर सोरजोंबा सोरखौबा गाज्रि मोननानै सोरखौबा मा होनो दुखु मोननानै जोङो गिर्जाफ्राव प्रार्थनाफ्राव जोंनि गेजेराव बिदिनो माब्लाबाफोर जायो आरो बे जाबाय थायो मा होनो सोरखौबा दुखु मोननानै जोङो गिर्जाफ्राव थाङा सोरखौबा दुखु मोननानै मा होनो बिनि गिर्जा सालायनायाव जोङो आङो दिनै थाङा मानो होनोब्ला बिनि गिर्जा सालायनाया मा होनो मोजां नङा एबा बेयो आंजों आमुक थामुक बेफोरबायदि आंजों नांज्लायदों खमज्लायदों आङो बिनि गिर्जाफ्राव सालायनायाव आङो बाहागो लाया थिग बेफोरबायदि साननानै जोंनि गेजेराव माब्लाबाफोर जायो नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों नोंसोरो जुदि उन्दै गथ'फोर बायदि जायाब्ला मा होनो माब्लाबाबो सोरगो रायजोआव थांनो हानाय नङा जेरै उन्दै गथ'फ्रा दानो नांनायजों खमज्लायो आरो लोगो लोगो बिसोरो दसेनि उनाव बिसोरो मिलायफिनो एबा जयैनो गेलेफिनो थिग बेफोरबायदि जायाब्ला जों मालाबाबो सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा बेखौ जोंखौ रोखायै थिनदों आरो जोंनि गेजेराव बेफोरबायदि आनजादफ्रा जेब्लायबो सफैबाय थायो जोंनि सेंग्रा सिख्ला जोंनि बिमा बिफा गथ' गथाय साफ्रोमनावबो बेफोरबायदि आनजादफ्रा सफैबाय थायो जों बिनि थाखाय जोङो ख्रिस्ट'नियाव जोङो नांथाबनांगोन आरो जोङो ख्रिस्ट'जों लोगोसे जोङो मा होनो जेब्लायबो गिर्जा प्रार्थनायाव जोंनि बे गोथार गिर्जा न'आ माब्लाबाबो नोंखौ दुसियाखै एबा नोंखौ बादा होआखै मानो होनोब्ला बे जोंनि गोथार थावनिया इसोरनि गियानफोरखौ बिलाइनो थाखायसो जोङो इसोरनि रावफोरखौ सोलोंलायनोसो जोङो बे गोथार गिर्जा न'खौ लुखांनानै दोनो अनजाग्रा लोगोफोर जोङो माब्लाबाबो जोङो जुदि गावजों गाव जोङो नांज्लायनाय खमज्लायनायखौ लानानै जुदि जोङो बे गिर्जा प्रार्थनाफ्राव बाहागो लायाब्ला जोङो सानसे समाव जों इसोरजों दुसि जागोन बेफोरबायदि आनजादनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय जेब्लायबो जोङो इसोरनियाव नांथाबनांगोन जेरैबायदि जबखौनो इसिग्राब फोथायसुला इसोरनि बियो अनसुला संसारनि बिथोराव बियो सबसे साबसिन आरो सबसे हामसिन इसोरखौ खुलुमग्रा सासे जबमोन बेखौनो मा होनो सैताना बेखौ इसोरनिफ्राय मा होनो परीक्षा खालामनो एबा आनजाद नायनो थाखाय जोबोद गिदिर गिदिर आनजाद नायदोंमोन सैताना नाथाय बेनाव फोथायनाय दंमोन इसोरानो गासैबो आरो इसोरनि अनगायै जोङो रावबो बे संसाराव थांनानै थानो हाया एबा जों इसोरखौ नागारनानै जों मालाबाबो बे संसाराव
जों मालाबाबो जोङो आवगायनो हाया थिग बेफोरबायदि बिनि जबनि गोसोआव ओरैबायदि इसोरखौ बियो खुलुमो आरो इसोरखौ मानियोमोन जोबोद गिसुलामोन बियो इसोरखौ थिग बेफोरबायदि जुदि जोङो जायाब्ला जोङो निस्सय बिनि बायदि जोङो फोथायनाय गैयाब्ला जोङो निस्सय जोंनि गेजेराव बेफोर आनजादफोर सफैयोब्ला जोङो सैतानजों दैथायलांजागोन एबा जोङो सैतानजों अरनि अरगेङाव जोंखौ बोसोमगोन सैताना अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो जों साफ्रोमबो इसोरजों जोङो खौसेथियै जों इसोरजों जेब्लायबो जोङो नांथाबनो गोनां गिर्जा प्रार्थनाजों लोगोसे जोङो जेब्लायबो बाइबेलफोरखौ फरायनांगौ आरो बाइबेलफोरनि बोसोनफोरखौ जोङो बुजिनो थाखाय जोङो इसोरनियाव बिनांगौ नङाबा जोङो मोनसे आनजाद मा होनो फिसा आनजाद सफैयोब्लानो जोंनि गेजेराव जोंनि गोसोआव जोङो गुलाय गुजाय बायदिसिना सानखांनाय गाज्रि साननाय सोरखौबा गाज्रि रायनाय बेफोरबायदि जोंनि गेजेराव जानो हमो थिग बेनिखायनो जोंखौ बुंदों बेफोरबायदि गासै गाज्रि आखुफोरखौ जोङो थालायै गारनानै जोङो सोरगो रायजोआव हाबनाया साबसिन दिनैनि बे गोथार गाहाम बाथ्रायाव जोंखौ बेखौनो थिनदों जोङो जुदि फोथायनायाव जुदि जोङो दुरबलब्ला फोथायनायफ्राव जोङो जुदि दुरबल जायोब्ला इसोरखौ खुलुमनायाव जोङो जुदि दुरबल जायोब्ला जोंनि गेजेराव गेदेर गेदेर आनजाद खैफोद निदान बेफोरबायदि आनजादफ्रा सफैयो लुकासनि 12 अध्याय 28 पराव जोंखौ फोथायनायनि मुङै जोंखौ मा थिनदों जों नायनो नाथाय इसोरा फोथारनि दिनै थानाय आरो गाबोन अगदाबाव गारसन जानाय गासैखौ बेबायदि गांसोखौ बेबायदि गानहोयोब्ला बियो नोंसोरखौ साबसिन गानहोनाय नङा नामा नोंसोरो इसेल' फोथायग्राफोर नायदो इसोरा जुदि फोथाराव थानाय गांसोफोरखौ बिबारफोरजों आरो मा होनो समायना रमायना कालारफोरजों साजायो नाथाय जोंबो जुदि इसोरनि अनसुला आरो इसोरजों जोङो सायख'जानाय एबा जों इसोरनि फिसाफोर जोंखौ साबसिन जोंखौ इसोरा मा होनो अनो आरो जोंखौ बे गांसोफोरनिफ्राय जोंनि जिउफ्रा दाम गोसासिन बेनिखायनो इसोरा जोंखौ मा होनो बांसिन अनो जोंखौ इसोरा गांसोफोरनिफ्राय साबसिन साजायो नाथाय जोंसो मा होनो इसोरनिफ्राय एरखेनानै मा खालामो जों इसोरनि बोसोनफोरखौ जोङो मानिया आरो इसोरनि बोसोनफोर बायदि जोङो थाबायनो हाया जों संसाराव थानाय समाव जुदि जोङो इसोरनि बोसोन बायदियै जोङो जुदि थाबायाब्ला इसोरनि अननायखौ जोङो जुदि बुजियाब्ला एबा इसोरनि अननायखौ जोङो जुदि मा होनो दिन्थिफ्लाग्राफोर बायदि जोङो लायोब्ला मालाबाबो जोङो सोरगो रायजोखौ मोननो हानाय नङा जोंनि बे मा होनो इसोरनि गोथार हांखो एबा जों इसोरनि सोरजिनाय बे जोंनि सोलेरफोरखौ जुदि जोङो मैला खालामनानै एबा जोङो इसोरनि
बे होनाय दानफोर जिउफोरखौ जोङो जुदि मा खालामो गुबुंले खालामोब्ला जोंखौ इसोरा मा खालामो जोङो माबायदि जानो थिनदों जोंखौ जों नायनि 1 Korinथिय 3:16 जों नायनि जोंखौ मा लिरदों नोंसोर इसोरनि मन्दिर आरो नोंसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो होननानै नोंसोरो मिथिया नामा सोरबा इसोरनि मन्दिरखौ आद्रि खालामब्ला इसोरा बे सुबुंखौ आद्रि खालामगोन मानोना इसोरनि मन्दिरा गोथार आरो बे मन्दिरा नोंसोरनो जुदि जोङो जोंनि गोसोफोरखौ जोङो साननाय गाज्रि आखु गाज्रि साननाय गाज्रि लुबैनाय बेफोरजों जुदि जोङो संसाराव जोङो गेलेनानै थायोब्ला मा होनो जोंनि बे अन्तरा इसोरनि होनाय दानसो नाथाय बे जों इसोरनि होनाय दानखौ जुदि जोङो मा होनो मोजां आखु एबा मोजां आखलफोर लानानै जुदि जोङो बाहायनो रोङाब्ला जोङो बेफोरखौ जोङो मा होनो नांज्लायनाय खमज्लायनाय एबा गाज्रि साननाय गाज्रि आखुजों जोङो गाज्रि खालामनानै लायोब्ला इसोरा जोबोद दुखु मोनो मानो होनब्ला इसोरनि मन्दिरा जोंनि जिउआ एबा जोंनि आत्मायासो इसोरा जोंजों लोगोसे दं नङा होमबा जों साफ्रोमजोंबो लोगोसे इसोरा दङ जों नाथाय जोंजों इसोरादि दङ जों बेखौ जोङो अनुभब खालामा साफ्रोमजोंबो जोंनि जिउमायाव इसोरा जेब्लायबो मा होनो गोथार जिउखौ जोंनि गेजेराव बियो गावसोरगाव गाखोलांनायनि उनाव बियो जोंनि गेजेराव बियो थिनहरदों गावनो बुंदों नोंसोरो हारसिङै जानाय नङा आं नोंसोरखौ हारसिं दोना आंनि गोथार जिउखौ आं नोंसोरनि गेजेराव थिनहरगोन आरो जों साफ्रोमबो गोथार जिउनि बोलोखौ जोङो साफ्रोमबो अनुभब खालामनो हाया मानो जों साफ्रोमबो फोथायनायाव दुर्बल गावखौनो गाव जों फोथायनाय गैया जों गावनि सायावनो भरसा गैया जोङो मालाबाफोर बेमार आजारनि थाखाय जोङो प्रार्थना खालामबाय बेबा हामगोन ना हामा नंगौना नङा बेबा माबायदि जामारदों थिग जोंनि गोसोआव गोनो गोथो उगुल थुगुल नंगौना नङा थिग बेफोरबायदि साननायफ्रा उजिखाङो नाथाय इसोरा जोंजोंनो लोगोसे दंखायो जों बेखौ साफ्रोमबो जों अनुभब खालामा इसोरा जोंजों लोगोसे जेब्लायबो दङ नोंनि फोथायनायानो नोंखौ सोखादों आरो नोंनि फोथायनायासो बेखौ नोंखौ मा होनो सोखागोन जों बे बाथ्राखौ बावगारो जिसुनि बे बुंनाय रावफोरखौ जोङो बावगारो जोङो बेफोरखौ बावनानै मा होनो जोङो फोथायनायाव दुरबल जोंनि गिर्जा खालामनायफ्रानो थिग जाया आङो आमुक थामुक गाज्रि आखुनि मानसि आंनि बिनायाबो इसोरनियाव सहैगोन ना सहैया नायदो जों बेफोरबायदि साननानै जुदि जोंनि फोथायनायानो दुरबल गावखौनो गाव जोङो मा होनो फोथायनो हाया आङो नंगौना नङा आं बिसिबां फोथायो आं इसोरखौ बिसिबां दाव खालामो बेखौनो जोङो गावखौनो गाव जोङो मा होनो फोथायनो हाया नाथाय इसोरानो दि जोंजों लोगोसेनो दं जिसु ख्रीष्टआ जोंनि थाखाय गोथार जिउखौ थिनहरदों आरो बियो जोंनि थाखायनो बियो जोंखौ बे संसारनिफ्राय मा होनो बे संसारनिफ्राय जेब्ला जोङो थांगोन जिसु ख्रीष्टआ जेब्ला जोंखौ लांगोन बियो जोंनि थाखाय बियो न' बानायहैदों बियो सानसे समाव जोंखौ लांनो फैफिनगोन बे गावनिनो बाथ्रा बे जिसुनि बियो बुंनाय राव आरो बियो जेब्लायबो जोंनि गेजेराव गोथार जिउखौ जोंजों लोगोसे थुननानै जोंखौ हारसिं दोनाखै बेनिखायनो जों अनुभब खालामनो
माने जोङो सानखांनो गोसोखांनो गोनांथि नङाबा जोङो साफ्रोमबो जेसेबां मानि फोथायनायाव जोङो दुरबल जालांबाय थागोन जोंजों लोगोसे इसोरा जेब्लायबो थाफायो आरो जेब्लायबो जोंजों लोगोसे दङ जों बेखौ जों साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारि साफ्रोमबो जोङो बेखौ अनुभब खालामनो गोनां जानो हागौ सोरबा फालगाल' मा होनो इसोरनि रावखौ फोसावनांगौ एबा इसोरनि रावफोरखौ जोंनि फालक बिथांफ्राल' मा होनो फोरमायनांगौ एबा मा होनो दिन्थिनांगौ एबा जोंनि गेजेराव फालकफ्रा मा होनो इसोरनि बाथ्राफोरखौ बेखेवनांगौ बे नङा जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'नि मा होनो जिसु ख्रिस्ट'नि मुङै जोङो बाप्तिस्मा मोनबायब्ला जोङो ख्रिस्ट' सिबियारि जाबायब्ला जों साफ्रोमबो ख्रिस्ट'नि रावफोरखौ जोङो फोसावनो गोनांथि जोबनाय बोथोराव जोंखौ मा होनो साखि बिगोन नोंसोरो बेसेबां मा होनो फेहेरखो आंनि रायजोखौ नोंसोरो बेसेबां फेहेरखो आरो आंनि रायजोफ्राव नोंसोरो बेसेबां मानसि सोनो हाखो एबा जिउफोरखौ लाबोनो हाखो थिग बेफोरबायदि जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जोबनाय सानाव जोंखौ जेब्ला मा होनो सोङो अब्ला जोङो मा बुंनो बै समाव जोङो जेबो खिन्थानो थाखाय इसोरनि सिगाङाव जोङो फोरमान होनो थाखाय जोंनि गेजेराव जेबो थानाय नङा नाथाय ख्रिस्ट' सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमबो जोङो बाइबेलजोंल' नङा जोङो इसोरनि रावफोरखौ एबा इसोरनि बिथोनफोरखौ जोङो फोसावनो थाखाय जोङो बाइबेलनि रावफोरनि जुगिदियै जोङो गाव गावनि आखल आखुजों गावजों गाव जोङो अनज्लायनायजों जोङो खौसेथि देखायनायजों जोङो संसाराव अननाय देखायनायजों जोङो इसोरनि रायजोखौ जोङो फेहेरलांनो थाखाय साफ्रोमबो हायो बिमा बिफा गथ' गथायफोरजों अनज्लायनाय हौवा हिन्जाव अनज्लायनाय दिन्थिनाय बिमा बिफाफोरखौ मान होनाय बिमा बिफाफोरखौ सनमान होनायजों जोङो खाथि खालानि मानसिफोरखौ अनलायनायजों अब्लासो जोङो मा होनो बे अननाय दिन्थिब्लासो जोङो इसोरनि नंगौ रायजोखौ जोङो फेहेरनाय जायो जोंनि गोसोआव जुदि अननाय गैयाब्ला जोंनि गोसोआव जुदि अननाय गैयाब्ला जोंनि गोसोआव जुदि अननाय गैयाब्ला मा जायो उग्र गावखौनो गाव जोङो गेदेर गोलाव सानो एबा जोङो गावखौनो गाव जोङो गोरों सानो नाथाय बे संसाराव जोङो इसोरनि बोरनि अनगायै इसोरनि आशीर्बादनि अनगायै जोङो आसुगुर गावगासिबो जोङो खामानि मावनो हाया एबा जोङो इसोरनि इच्छा अनुसार नङाब्ला जोङो साफ्रोमबो बे संसाराव थांनानै थानायाबो जोंनि थाखाय सम्भब नङा मानो होनोब्ला जिसु ख्रिस्ट'आनो जोंनि जिउनि राजा एबा जोंनि जिउनि बियो खांगिरि बिनि जोङो बोसोननि अनगायै जोङो बेरेखा लामाजों जुदि जोङो थाङोब्ला निस्सय जोङो हाखराव गाब्र'यो आरो जोङो आन्जाराव गोग्लैयो जों खैफोदाव गोग्लैयो जोंनि फोथायनायफ्रा दुरबल जोंनि सिबिनायफ्रा जोङो गावखौनो गाव जोङो मा होनो फोथायस'नो हाया जोङो नंखाय फोथायनाय जोंनि गोसोआव नंखाय फोथायनायफोर थायो जों गाव गावखौनो जोङो थिरां खालामनो हाया
नंगौना नङा थिग बेफोरबायदिजों जोङो इसोरखौ जोङो मालाबाबो बेफोरबायदि गोसो लायोब्ला जों इसोरखौ मोननो हाया। बेनिखायनो फै जों बयबो इसोरनियाव जोङो इसोरनि रायजोनि लामाखौ जोङो फेहेरलांनो थाखाय जों बिमा बिफा बिदा फंबाय गासैबो जोङो खौसेयै जोङो अननाय देखायनि आरो जोङो अनसुला जानि। इसोरा जेब्लायबो जोंखौ अननायनि गियान फोरोंदों। बे गोथार बाइबेलाव मा दङ? जिसु ख्रिस्ट'आ जोंनो थाखाय बे गोथार बाइबेलाव मा दिन्थिलांदों? जेसेबांखि जोङो बे गोथार बाइबेलफोरखौ फराया मानो जोङो अननाय जिसुनि अननायखौल' जोङो खोनानो मोनो। इसोरनि गियान, इसोरा गियान होदों जोंनो अनलायनायनि थाखायसो। बेनिखायनो बे बाइबेलनि जुगिदियै जोंखौ अनज्लायनो जोंखौ फोरोंदों। जों बे गोथार गिर्जा न'आव मानि थाखाय जों ज' जाफैयो? बे इसोरनि थिननायफोरखौ सोलोंनो आरो इसोरनि बे रावफोरखौ जोङो अनज्लायनाया माबायदि फोरोङो, माबायदि अनज्लायो, जोंखौ बे गियान होनो थाखाय, गियान लानो थाखाय जोङो बे गोथार गिर्जा न'आव ज' जाफैयो। बेजों लोगोसे जोङो गोथार बाइबेलनि रावफोरखौ जोङो सोलोङो। जानो हागौ जोङो दिनै देवबार जोङो गिर्जायाव थांनांगौ। दिनै देवबार जोङो केथलिक गिर्जाया जोंनि धोरोमनि अनुसारै जोङो गोथार गिर्जायाव जों जेब्लायबो सप्तासेयाव खनसे इसोरखौ खुलुमनांगौ बे नङा। नाथाय जोङो साननांगोन आं दिनै मा सोलोंनो हागोन? आं दिनै इसोरनि रावखौ माबायदि सोलोंगोन? दिनै जोङो बे गोथार गिर्जा न'आव जोङो इसोरनि रावखौ फंसेबाबो जोङो गोसोआव लानानै जोङो इसोरनि अननाय बायदियै जों इसोरनि दिन्थिनाय अननायखौ जोङो फोरमायनो थाखाय जोङो मोनसे गियान मोनगोन। थिग बेसो जोङो नंगौ सप्तासेयाव जोङो सानसे इसोरखौ खुलुमनो सिबिनो जोङो ज' जाफैयो। जों बिनि जुगिदियैनो जोङो सोलोंनो मोनो इसोरनि अननाया जोंनि बाइबेलाव रोखा रोखायै दंजोबो। अननाय, साफ्रोमजोंबो जोङो अनज्लायनायजों लोगोसे जोङो अननाय जुदि जोङो दिन्थिलायनो हायाब्ला, गावजों गाव जुदि जोङो खौसे दिन्थिनो हायाब्ला जों मालाबाबो सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा। बेखौनो जोंखौ थिनदों। एफेसुसनि 5 अध्याय 2 पदआव जोङो नायनो। बेनिखायनो अनख' फिसाफोर बायदि इसोरखौ सोलोंग्रा जा आरो अननायाव था, जेरै ख्रिस्ट'आ जोंखौ अनबाय आरो गावखौनो मोनसे मोदोमफ्रु दान आरो बुलि बायदि जोंनि थाखाय बावबाय। बे संसाराव जोंनि थाखाय, जोंनि पापनि थाखाय बियो एसेग्राब गिदिर अनबाय। जोंखौ मा होनो जोङो नरकनि अराव जों थांनो गोनांमोन, जोङो क्रुसाव होजानो गोनांमोन। नाथाय जिसुआ जोंखौ ओरैबायदि अनबाय। जों संसाराव थानाय समाव जोङो जानो हागौ जोङो बिमा बिफानि थाखायनो जोङो जिउ दान होनो हाया, बा फिसाफ्रा बिफाफोरनि थाखाय, बिमाफोरनि थाखाय मालाबाबो जोङो दाबायदियाव खैफोदाव गोलैयोब्ला बिमा बिफानि थाखाय जोङो जिउखौनो दान होनो हानाय नङा खोमा। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ ओरैबायदि जों संसारनि थाखाय ओरैबायदि अनबाय, गावनि गोथार जिउखौ, गावनि गोथार मोदोमखौ बियो क्रुसाव होनानै जोंनि जिउखौ बे गावनि थैजों बायख'बाय। एसेग्राब गिदिर अनखांबाय बियो जोंनि थाखाय। नायदो जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमखौबो संसाराव मा होनो जों बिदा फंबाय ख्रिस्ट' सिबियारिफोरजोंल' अनज्लायनांगौ बे नङा। जिसु ख्रिस्ट'आ बेयो संसारनि थाखाय फैदों आरो जों संसाराव थानाय समाव बियो जोंखौ संसारनि मानसिफोरजोंनो अनज्लायनो जोंखौ फोरोंदों। गुबुनारिफोरजों नङा होननानै बेयो जोंखौ माब्लाबाबो बादा होआखै। नोंसोरो साफ्रोमजोंबो बे संसाराव थानायाव नोंसोरो साफ्रोमजोंबो अनज्लाय आरो खौसेयै
नोङो इसोरनि मा होनो बोसोनफोरखौ जोङो साफ्रोमबो लानानैसो जों अननायखौ दिन्थिनो हायो। जिसु ख्रिस्ट'आ जोङो गावनो दाम गोसा थैजों जोंनि जिउफोरखौ बियो बायख'बाय। जों बेनिखायनो जों ख्रिस्ट' सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमबो जों बयबो जोङो इसोरनि लामाजों आरो इसोरनि बे अननायजों जों जेब्लायबो जों आगान सुरनि, नङाबा जोङो मा होनो दिन्थिफ्लाग्राफोर बायदि जागोन। जों अननाय दिन्थिनो हायाब्ला, गावजों गाव जुदि जों निमाहा होज्लायनो हायाब्ला, दिन्थिफ्लाग्राफ्रा जेरै अ फोरबो होननानै बियो लामा दथाफ्राव मा होनो इसोरखौ गाबज्रिबायो, थिग बेफोरबायदि जोङो जागोन। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय साफ्रोमबो जोङो इसोरनि बे अननायजों इसोरा जोंखौ मा होनो जोंनि बेफोर गासै गाज्रि आखु गाज्रि आखलफोरखौ दिनैनि बे गोथार गाहाम बाथ्रायाव जोंखौ थिनदों। गाज्रि आखु गाज्रि आखलफोरखौ जोङो थालायै नागारनानै जोङो सोरगो रायजोआव हाबनाया गाहामसिन। बेनिखायनो फै जों बयबो जोङो दिनैनिफ्राय जोङो गाव गावनि गोसोखौ जोङो मा खालामनि, जोङो गोथार खालामनो नाजानि। जों गावजों गाव अनज्लायनो आरो गावजों गाव जोङो फोरोंज्लायनो जेब्लायबो जोङो नाजानि। आरो जों जेब्लायबो इसोरनि बे रावफोरखौ जोङो जेब्लायबो मा होनो गाव गावनि गोसोफ्राव बुथुमनानै जों संसारनि मानसिफोरनो मा होनो बिलाइनि एबा जोङो राननि। बेनिखायनो जों बयबो ख्रिस्ट' सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय गासैबो जोङो ख्रिस्ट'नि थैजों बायजाब्लायबा जों बयबो ख्रिस्ट'नि जाबाय, जोङो बयबो प्रसारकफोर बायदि जाबाय। जों इसोरनि रावफोरखौ जोङो मिथिबाय। जोङो गावनि आखल गियानफोरजों जोङो खाथि खालानि गुबुन हारिफोरजों जों दिन्थिनि, जों अननायखौ दिन्थिनि। जों जेब्लायबो इसोरनि नंगौ जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनो बेबायदि फोरोंदों आरो जिसु बे खृष्टानफ्रा बेबायदि अनसुला अनसुलिफोर, थिग बेफोरबायदि जोङो दिन्थिनि। जों बेजोंसो जोङो गुबुन हारिखौ मा होनो ख्रिस्ट'नियाव जोङो बोनो हायो। आरो जोंनि गोसोआव जुदि बेफोर अननाया गैयाब्ला जों मालाबाबो गुबुन हारिफोरखौ जोङो मा होनो अननाय दिन्थिनो हायाब्ला बिसोरो जोंखौ उल्थासो बुंगोन। बिसोरो हनै ख्रिस्ट' सिबियारिनो बिसोरो हनै नांज्लाय खमज्लाय गावजों गावनि एना एनि, थिग बेफोरबायदि जोंखौ मिनिगोन। संसाराव जोङो जुदि इसोरनि अननायखौ दिन्थिनो हायाब्ला जों मालाबाबो इसोरनि सोरगोनि रायजोनि लामाखौ जों मालाबाबो जों रायजोनि लामायाव जों आवगायनो हानाय नङा। बेनिखायनो जोंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमबो दिनैनि बे गाहाम बाथ्राखौ आं जि फंसे फंनै आंनि मेलेमजों जेसेबां मानि सौहादों, जेसेबां मानि सौहानाय बेफोरखौ आङो नोंथांमोननि गेजेराव रिजायनानै होबाय। जानायखौ लानानै जायमानिखौ नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आं खर' गंग्लायै जिसुनि मोखांखौ नायनानै आङो निमाहा बिहरनाय थाबाय। माबाफोर भुल फाल्थिफोर जादोंबा अननानै निमाहा होगोन। आरो आं दिनैनि बे गाहाम बाथ्राखौ एसेग्राब मानि गोलाव खालामनो सानाखै, मानो होनोब्ला जोंहा समनि आंखाल। बेनिखायनो एसेयावनो आं बे गाहाम बाथ्राखौ दोनथ'बाय। जिसुआ बाख्नाय जाथों।